माइ गायनाय फुनायनि नालाय रुजु रुमुआ दा माने बाहेरायाव ओंखारनो हायाखै गायनाय फुनायावल' मुखुब जानानै दङ ओंखायनो गायनाय फुनायनिल' भिडिअ खेबनांगासिनो दङ दा माने बाहेरायाव थांनो मोनाखै उनावहाय देनां माइ गायखांबा बहाबा एफा एनै खाथि खालायाव थांनानै खेबहैथोंसै नोंथांमोनहा अननानै लाइक शेयार खालामना होदो अननानै सापर्ट खालामदो बाय एबार नेक्स्टआवहाय आङो एन महिला रिमोनाव थांगोन आरो बाक्सायावहाय माइ फुनाय गायनायखौसो नायनांगौ न'मा जाबांखौ नायनो नाङा नोंथांमोनहा मोजाङै नायनांगौ आरो गोदोनि दिनाव माबायदिमोन दानि दिना माबायदि जाखो बेखौ नोंसोर हमनो नायनानै लानांगौ फैनाय समाव थांनाय सम दानाथ' 7थाबासो फैयो गोदोनाथ' 5था नै दलिना सिन्था माबा जादों नामा साहा लोंनोबा न' दे दलिना गायनानै नायलाय बेना मोनथाम मोनब्रैल' होबाय थायो जा बियादै माइ फुनायखौहाय एसे देखायनोसै आं आंनाव लाब होदो खरा फुदि लाजिना होख्लाय सेंग्राफोरनो एसे देखायनांगौ ओरै होनांगौ हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ नैबे गोदान भिडिअआवहाय बयखौबो गोसो गोथारै बरायबाय लोगोफोर आङो दिनै माने दुब्लियावहाय माइ गायनो नागिरदोंलाय आरोना बिमामोनहा दहायनो थांबाय आंहा मोसौ बोरमा खानानै एसे लेट जाबाय आरोना दा दिनैनि भिडिअखौ नायलांदो लोगोफोर दुब्लियाव माइ गायनोसै बिनिफ्राय भिडिअखौ जागायनायनि सिगां आं फंसे बाथ्रा बुंनो सानदों आरोना लोगोफोर जाय इउटुबार बिथांमोनहा माने सानफ्रोमबो बे एखे कन्टेन्टखौनो बानायबाय थानो हाया आरोना आङो दाखालिहाय माने गेन्द्रामोनजों बेनिफ्राय बाजै कनिष्ठामोनजों ब्लग भिडिअ बानायहैबाय दा बेवहाय मोजां भिउस फैबाय बिनिफ्राय नर्मेल ब्लग जेनेबा न'फ्राव भिडिअ बानायोब्ला भिउस फैनाय नङा सानो आरोना बेनिखायनो आङो भिडिअखौ लाबोनाय जाया दा गोबां माने सोरबा बखि हरो मायो बे बाजै कनिष्ठामोनजों भिडिअ खालामनायखौ दा बखिब्लाबो माने भिउसा आजां फैदों आरो 10,000 12,000 बिदि भिउस फैदों दा नैबे ब्लग भिडिअ नर्मेल ब्लग भिडिअ खालामनायाव खिन्थु भिउसा फैया माने बखिग्रायाबो बेबायदि भिडिअ बखि हरा आरोना जेब्लानाखि एसे फेमास मानसिफोरजों भाइरेल जानाय मानसिफोरजों भिडिअ बानायो अब्लासो नुसनो आरोना बिसोरो दा जिखुनु जादोंला बेखौनो बुंबाय आङो इउटुबार जायोब्ला माने कन्टेन्ट नागिरनोनो कन्टेन्ट मोननोनो बिराद खस्थ' जायो आरोना दा दिनै माने नोंसोर नाया जिखुनु जादोंला आङो माने बे भिडिअखौ बानायनो लुबैदों आरोना दुब्लियाव माइ गायनायखौहाय लोगोफोर आं दा माने दुब्लियावहाय सफैबाय ओमफ्राय आं नोंथांमोननो एसे खोन्थानो नागिरदों नै जोंना नैबेबो आरोना लामा जिङावनो ओमफ्राय बे दैयानो गैला बेखौ गायनोनो हायासै आरोना ओमफ्राय हरैथिं दब्लायथामसो गायनाय दङ बिराद जारला जानानै दं आरोना बेबो जोंनि हा लोगोफोर आङो दा सफैबायानो नै खोथियाफ्रा रानस्रिंजोब्बाय जाला दा नै जोंना फुगासिनो दङ नै आदामोन दिनै बांसिनथार मानसिफ्रा ओमफ्राय सानै दंबावोमोन खामला फैयासै बिसोर उफाय गैला नै गोरानै फुनांबाय दै गैयिनि थाखायनो दुलि बोरै जाखो ओमफ्राय ओरैथिं नैबावहाय दै एसे दंसाबो आरो बिराद जारला आदसा नै बैथिं दै दङमोन ना बेनिफ्राय एसे सोना हरबाय उफाय गैया बिराद जारला ओमफ्राय नैबेयो दाख्लि गायखांनाय आरो लोगोफोर नोंथांमोना बेबायदि सान्दुं गोसायावहाय माइ फुनो हागोन माइ गायनो हागोन नामा नै गोजां अखा हायाखै जारलाथार आंबो दसे फुफानोसै ओमफ्राय केमेरा हमना होग्रानांगौमोन आरो उफाय गैया हनै बाजैमोनाबो जिरायनासो दङ साथा खालायलायनानै उफाय गैया आरोना बिराद जारला ओइ माइ गायनानै जाग्राफोरनि थाखाय बिराद जारला आरोना जाय आराम बेरायबाय थाग्रा उदां बिथांमोननि थाखाय मोजां बे दिना बेरायबाय थानो जा बियादै माइ फुनायखौहाय एसे देखायनोसै आंनाव लाब होदो खरा फुदि लाजिना होख्लाय सेंग्राफोरनो एसे देखायनांगौ देनां देरनानै बाहायगोनसो नामा ओरैनो बायाना आंथ' अलसिया जाबाय बिरादनो गोरलैनिफ्राय गायनांदों ओमफ्राय सासेयालाय दुलि नोंहाबो एसे देखायनांगौ बिफाजोंसो थाहैगासिनो बेहा
फुनोबो रोङा आरो गायनायाव एसे रोंगौ बिमाजों हास्लाबा बिमायाबो बारा रोङामोनहाय गोदो हरै सानजानिसोमोन नालाय सानजानिया खाथियाव फैदोब्रा गोजान नुदों गोजान नुखायाखै बारा क'क्राझाराव फैनानैसो आंबो फुनो रोंदों गोदो फैगोदानाव आंबो मालाया आखाबा फै आखा हाबा आंहा बिमाया इउटुबाव हगारबा बिराद फाक्का रायलायनो रोंगौ एकदमबारे रोंथारा इउटुबाव फाक्का रोंगौ आनैया मा खावखो होमबा दै लोंनो नागिरदों दै खावनो नागिरदोंहाय बियो होनोसैलाय रायजोफोर मा नायबोनोसै दाबो आखाइ सिखौनो हाया बियो जाया फुनायावल' जायो गायनायावल' जायो फुनायाव जाया आंहा गैला जाहैसै हले थांसै मामा नै जोंना दलिया हाब्रु गेलायावनो दुलुम दालदाम बुगासिनो ओमफ्राय नै बुरिनाया माथो दल' थाबाय थाखो नै लोगोफोर बेवहाय 90टा दङ गासै 100नि बारा नांगौ आरो दा बेलासियावहाय गायसै बेखौ फुनानै निना इस लाजियो बियो ओमफ्राय नै आब'आ गावखौबो एसे लाफानो थिनदों नै खर' खावखालायनाय हाब्रु नाङैनि माया दा फुखांबा खेबनो थिननायानोलाय आङो दे आब' गोदोनिजों दानिजों माबायदि माया गोदोना औ माइ गायनाया बहा गायनांगौ टाइम टेबोला गोदोहाय दाहोना रुवाथि गोनां समावहाय जेनेबा गायनाय फुनायफ्रा बेसेबां समावहाय फैनानै बेसेबां समाव थांफिननांगौमोन फुङावनो 6टासोआवनो फैनानै थाब थाङो 10:30टाफ्रावनो थाङोमोन गोदो ओंखाम संसै जानोसै रुवाथि दाहोना ओमफ्राय बेलासियाव बिदिनो माबायाव फैनोसै 1टाफ्रावनो फैयोमोन थांनाया मोना 5टासोआव थांसै 6टायावसो थाङोमोन गोदो 6टा सोरबा 7टा होनो माइ फुनाय गायनायखौसो नायनांगौ न'मा जाबांखौ नायनो नाङा नोंथांमोनहा मोजाङै नायनांगौ आरो गोदोनि दिनाव माबायदिमोन दानि दिना माबायदि जाखो बेखौ नोंसोर हमनो नायनानै लानांगौ फैनाय समाव थांनाय सम दानाथ' 7टाबासो फैयो गोदोनाथ' 5टा 6टाबाथाय फैनानै 10टायावनो थांफिनजोब्बाय बेबायदिसोमोन दानाथ' खुनु गैला माइखौनो गायनो हालांला दानिया हाय लोगोफोर नोंथांमोनहा एबा बाबुमोनहा नानिमोनहा जानला मोनला भिडिअखौसो नायो बेफोरबायदि माइ गायनाय बर'नि कालसार माइ गायनानै जिउ खुंलांनो हानाय बेफोरबायदिखौसो नायनांगौ आबां जाबां न'मां जाबांसो नायलाबायो नङा होमबा ओंखायनो गायनाय फुनायनि सोमोन्दैबो एसे मोजां बुजिनो हानायनि नायनांगौ आरो मा नानिमोन बाबुमोन बे अननानै एसे गोजौ माबायाव दावखोनो हानायनि एसे सापर्ट खालामना होदो माइ गायनाय फुनायनि नालाय रुजु रुमुआ दा माने बाहेरायाव ओंखारनो हायाखै गायनाय फुनायावल' मुखुब जानानै दङ ओंखायनो गायनाय फुनायनिल' भिडिअ खेबनांगासिनो दङ दा माने बाहेरायाव थांनो मोनाखै अननानै नोंथांमोना एसे बे गायनाय फुनायखौ नायनानै एसे सापर्ट खालामना होदो उनावहाय लाइक खालामना होदो उनावहाय देनां माइ गायखांबा बहाबा एफा एनै खाथि खालायाव थांनानै खेबहैथोंसै नोंथांमोना अननानै लाइक शेयार खालामना होदो अननानै सापर्ट खालामदो बाय एबार नेक्स्टआवहाय आङो एन महिला रिमोनाव थांगोन आरो बाक्सायावहाय नोंथांमोना जुदि गोसोब्ला साबस्क्राइब खालामनानै नेनानै थाबानो जाबाय दा फुखांबाय आरो दा बेलासियाव गायनोसै दा एसे ओंखाम ओंख्रि जानो थांसिगोन आरो दा बेलासियाव गायफिनसै ओमफ्राय नै खोथियाया दैयानो गैला मारै फुबावनांगौथाय ओमफ्राय नै फैना माने लाजियोनो माइ गायनानै सोमथाबजोब्बाय नालाय ओरैथिं नै बेहाबो लाजिनो नाङालै मा थांसै चल' खोथियाखौ मानो गाखो दा फुंनिया जाथ'लायबाय आरो दा गायनायखौहाय दसे देखायफैनोसैलाय आरो
लोगोफोर दा बेलासिनि ओंखाम जाखांनानै नै गायफैबाय आरो दहाय फुदोंमोन जे बेखौहाय दिनै दा बेलासियाव गायफैबाय आरो ओमफ्राय जोंहा नै सासे एरदेरदों नै ओमफ्राय हरथिं बिमामोन गायगासिनो आब'आलाय बोरै सासे फैबावनांगौमोन नोंसिनि बिमा फैयाखै सोलाबासै नङा बे आब' दनजिखौ होनदां नङा सानै होनदोंमोन नालाय बे हारसिं फैनायखाय ओमफ्राय नै ओरैथिं जोंहा गायगासिनो बिब' बिनानाव सानैजों जोंहाबो नैबाव गायनोसै बाथारबायना ना लोगोफोर अखा दोमैनायनि जा मोजां जाबाय आरोना नै गायगासिनो लागावद' टाइमा 4टा जाबाय ओमफ्राय नैबे दब्लायसे दब्लायनै दब्लायथाम बेखौ हागोन ना हाया नै बे दंबावो हाफ्रामनोबो हागौ जिखुनु जाया आंबो भिडिअ खालामबाय थाला दा गायखांबा खालामसै माने टाइमा लस जायो आरोना दा आं गायनायखौ एसे खेबनोसैलाय लोगोफोर जों दा साहा लोंनो नागिरदों आथिङाव द्ला होहरबा सेस खारोना दे केमेरा खेबनानै जाला जाबाय माबायदि नुदों दुलायना नै दलिना सिन्था माबा जादों नामा साहा लोंनोबा न' नै ओमफ्राय जोंना मेथाइया मा जाखो उन्दै गोरलैफोर जाग्रा आबा मारै जाखो हनै गुवाहाटि बास फैलायलायबाय आरोना टाइमा 5टा जाबाय जोंनिथिं खुनु सिन्था गैया आरो दतमानिफ्राय गुवाहाटि थांनाय आरोना फुंनि 6टा 7टायावहाय फैयो बिनिफ्राय बेलासिबा आराम 5टासोबा सफैफिनबाय आरो बेबायदि आरो दा जाय ओरै जोंनियावहाय आलासि जाफैनो नागिरदों बिथांमोनहा माने आरामसो खुनु सिन्था गैया थांनो हागोन आरोना गुवाहाटिसिम गायबायलाय नै लोगोफोर जायालै ओरै होनांगौ नै मालाय ज' थार गायनायावहाय ओमफ्राय आंहा नै हारसिङैसो आंहा खरा गायनो हाया नालाय दुलि फै आंजों फै दा लोगोफोर टाइमा मथा मथि 5टानि एसे बारबायानो दां दा बेखौ हागोन ना हाया बेखौ खाखांनानै नैबे दब्लायसे दंबावोना आरो बैखौ गाबोनफोर गायनोसै आरो खोथिया थिलि दंबावोसो दा जिखुनु जाया गायना लानोसै दे दुलिना गायनानै नायलाय बेना मोनथाम मोनब्रैल' होबाय थायो ओरैथिं नै आंहा थांगोनसै दे दुलायखौ होनाया नायहरथाराहाय जाया नोंसोरजों नांसैमोन आं मोसौ खानो थांगोरसैलै रायजोफोर नै ओमफ्राय नै फुरा थांजोब्बाय मानसिफ्रा बे थाबाय गाबोन गायफैनोसैलाय गाबोन आलदा भिडिअ बानायनोसैलाय दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनोसै नामा मा होनांगौ जाखो दिनैहाय जाथ'बाय लोगोफोर आङो दा माने न'आव फैबाय बिनिफ्राय आं मोसौ लायनो नागिरदों आरो दा मोनाबायबो नालाय 6:30 जाबाय लोगोफोर ओमफ्राय बे दाख्लि भिडिअ नुखाबाय नोंथांमोनहा बेखौहाय गायनायखौ बेखौबो गायदोंमोन नालाय बैयावहाय दावा फिथाइ हानलायलायनाय नुदोंमोन आरोना दा मोनाबाय आरो मोसौ खानोसै गाबोननिखौ आलदा भिडिअ खालामसै रायजोफोर हाग्रा बंग्रा नै लागाव अमाया नै डेन्जारसो अमाया मानसि जायोलै दाउ So guys, हमारा मोमो मोसौ नै मोनफैबाय जोंना नङा बेनि थाखायनो मोनाजासे बेरायनो हाया आरो बेखौ खाखांबाथाय आरामसै जोंना बिमाया दाबो फैबावाखैसो बेल' नङा बोरमाखौ खाखांबाय आं बोरमाखौ माबायाखै बेजोंसो संसार ओइ आरो बोरै मासे दंबावोमोनलै मासे मोसौ फिसा दं ओइ लागाव सोरनि माथाम जाखो नैबे जोंनि आरो नैबे बे जोंनि नैबेनि फिसा
गायनि ओमफ्राय नै माबा दोरसि जाबाय फिसा जानोसै ओइ मबाइलखौ जाग्रासो नंखो नामा बेलाय हेलौ गाइस रुजु रुमुनि नायग्रा होन हेलौ गाइस गोमोनजोब मिथिबाय दा रायजोफोर नोंसोरखौसो सौगोन बिगोमाखौथ' सौआ संख्रि नागिरदों संख्रि ज' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबसै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामनो दाबाव आरोना ओमफ्राय गोदानब्ला साबस्क्राइब खालामनो दाबाव